आइ रिभार फेस्टिवल नायनो फैनानै आरोबाव गुबुन मोनसे जाब्रथाय जानाया जोंनिसिम एबा बे समाव सोराङाव फैदों। नोंथांमोना मिथिगौ जे आइ रिभार फेस्टिवल बेखेवजेननाय हाबाफारि बे हाबाफारि नायनो फैखांनायनि उनाव न'आव गिदिंलांफिननायाव चिरां जिल्लानिनो बे समाव सिलबारि ओनसोलनि सानै लाइमोना बे समाव गोब्राबै जोखोम एबा गोब्राबै दाम्फार गारिजों सौग्रावनानै सासे लाइमोना जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो सासेया गोब्राब जोखोम जादोंमोन आरो बे समावनो आरोबाव मोनसे भिडिअ भाइरेल जादों जे आइ रिभार फेस्टिवलाव फैनाय मोनसे गारिया जाब्रथाय जादों एबा बेटारि रिक्सा गारिया बेलथायनायखौ नुनो मोनदों जे गले बे समाव आइ रिभार फेस्टिवल जे नायनो फैनाय सुबुङा जाब्रथायजों मोगा-मोगि जानांदों। बे समाव जाय बिथांमोना बे समाव रंजाथायनि मुङाव फैयो बै फैनाय सुबुंफोरा जे गावबा गावनि गारिजों लोगोसेनो जे जा हान्थिगोन एबा दावबायनो फैगोन एबा आइ रिभार फेस्टिवलाव रंजाथाय लानो फैगोन बे रंजाथाय लानाय सुबुंफोरा सांग्राङै फैनाया जोबोदनो गोनांथि। बे समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे आइ रिभार फेस्टिवल जेब्ला जागायदोंमोन बे जागायनाय सानखालिनो सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों एबा सासे लाइमोना जिउ खोमानो गोनां जानांदों आरो थिग बेबायदिनो नुनो मोनदों स्क्रिनाव नोंथांमोना नुनो मोनदों जे गंसे जे बेटारि रिक्साया फैबाय थानाय समावनो जे गोग्लैनाय एबा बेलथायनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। गोबां बेफोरबायदिनो जे गारिनि जाब्रथायजों लोगोसेनो गोबां गुबुन जाब्रथाय जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों जे लावथि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटनि साखाथियाव नांदरबारियावबो नोंथांमोना जे मैयानि मोनाबिलियाव बा मोनायाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे बे समाव सासे सुबुंखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबनाय बेफोरबायदि जाथाया जानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो जे नैबे समाव गुबुन पिकनिक स्पटजों लोगोसे फेस्टिवलाव फैनाय जे सुबुंफोरा बे समाव जोबोदनो सांग्रां एबा गावखौनो सांग्रांथि लानाया गोनांथि होननानै बुंनांगोन। मानोना बे समाव माब्ला मा जायो रावबो हमनो हाया, नाथाय रंजाथायनि मुङाव गासैबो सांग्रांथि थानाया जोबोदनो गोनांथि होननानै बुंनो नांगोन। थिग बेबायदिनो नोंथांमोना नुनो मोनदों जे बे समाव जे आइ रिभार फेस्टिवलाव फैनाय जे बेटारि रिक्सा बे बेटारि रिक्साया बेलथायनायखौ नुनो मोनदों। जे खौरां मोननाय बायदिब्ला बे गारिखौ उननिफ्राय सौनानै गालांदों होननानै जों खौरां मोननाय जादों। नाथाय बे जाथायजों दासिमबो मा जादों एबा दावबायारिफोरा बे बेटारि रिक्सायाव फैनायफोरा मा जादों दासिमबो जेबो खौरां मोनाखै। नाथाय बे समाव बेटारि रिक्साया बेलथायनाय भिडिअआ जोंनिसिम सौफैदों। नोंथांमोननो होनो थाखाय आखायाव लादों।